Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय थामनेल बा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामजासे जोबजासिम लांदों लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोनांथार भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय बे भिडिअआ सोरनि होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जोंनि बर'निनो मुंदांखा एक्ट्रेस जनालि बसुमतारीनि बिथांखौ गोबांथार मानसिया सिनायखायो जानांगौ ओमफ्राय बिथाङा मा मोनसे भिडिअ खालामनानै जोंनि गेजेराव शेयार खालामदों बे गोनांथार भिडिअ आरोना नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै हाजासे शेयार खालाम जाहाथे आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंना होला नोंथांमोना बे जनालि बसुमतारीनि खुगानिफ्रायनो खोनासंदो बिथाङा मा खोथानि सायाव बिथाङा नोंथांमोनजों शेयार खालामदों नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायदो ओमफ्राय नायनानै हाजासे शेयार खालामना होबा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर नलबारि थांदोंमोन डेन्जार थगायजाबाय जोङो माने सोरबाफोर फेमिलि मेम्बार्सफोराव आरो नोंसोरनाबो जुदि दङबा HS नि स्कुटि मोननाय बिवेर फेक कल्स थांगासिनो दङ माने इदि होननानै फन हरो स्कुटि मोननो गोनां दङबा जेनेबा फैसा नांगौ जेनेबा गावसोरनो गाबोन फै ओमफ्राय फैसा हरनो खोन्थायो 5,500 ओमफ्राय 5,000 बिदि आरो ओमफ्राय जुदि बे फैसाखौ हराबा एकदमबारे डिले जागोन स्कुटि मोननांगौआ मार्च एप्रिल इदियाव मोनगोन इदि होननानै सिगि हरो बिसोरो ओमफ्राय QR कड हरलायोनो बिसोरो ओमफ्राय बिसोरनावबो बिदि जादों फेक कल फैदोंमोन आरोना मैयायो ओमफ्राय लेंहरदोंमोन श'रुमनि नामखौबो खोन्थाहरलायो वाट्सएपआव कल फैदोंमोन आरो ओमफ्राय जों थांबाय नलबारियाव ओमफ्राय डिलार्सआव थांनानै गम मोनबाय कि फेक कलसो होननानै ओरैबायदि माने मावना जानो रोङिनि जातफोरा बिदि आरोना थगायनानै जाग्रा सोरगोआवसो मिथिगोन बिसोरखौ मा जायगा आवग्रिनानै दं सोरगोआव नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै बुजिनो हाखाबाय जानांगौ मानि थाखाय आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामदों ओमफ्राय नोंथांमोना हाजासे शेयार खालामना होबाय जाबाय नोंथांमोननि गामियाव सोरबाफोर स्कुटि मोननांगौ दंब्ला सोरनिबा न'खराव स्कुटि मोननांगौ दंब्ला जाहाथे बै फेक कलनि थ्रुयै नोंथांमोना मा होनो फैसाफोर बिहरोब्ला हरलाबायनो नाङा आरोना जाहाथे गासिबो डिटेल्सखौ सोंना लाग्रोजोबबानो जाबाय आरोना नङाबा नोंथांमोनाबो ओरैनो 5,000 6,000 ओरैनो थगायना जाजागोन ओमफ्राय ओरैनो बबेबा मोनसे श'रुमाव लिंहरनानै नोंथांमोनखौ थगायगोन ओंखायनो नोंथांमोनाखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो जायनि न'खराव बेफोरबायदि स्कुटि मोननांगौ दं जायनि गामियाव मोननांगौ दं नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे फेक कलनि थ्रुयै नोंथांमोना मा होनो थगायजाया आरोना नोंथांमोना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय